5 जुन मुलुगनां आबहावा साननि साफ्रोमनिसिमबो मोजां हामलायनायखौ बावहरबाय। मुलुगनि बारहावा, मुलुगनि आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय साफ्रोमबो दिनैनि सानाव जाहाथे फांसेब्लाबो दंफां गायो, आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै अलाव थुनानै होनो दाबाव। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। 18थि भारत हादरनि लकसभा बिसायख'थिया थांनाय 19 एप्रिल 2024 इं मायथाइनिफ्राय 1 मे 2024 इं मायथाइसिम जानानै थांदोंमोन। बे बिसायख'थिया हादराव मोनस्नि खोलोबाव जालाङो। बे लकसभा बिसायख'थिनि फिथाइखौ मैया 4 जुन खालारखालि मंगलबार खालि फोसावनानै होनाय जायो आरो 543 लकसभा मासिनि थाखाय जालांनाय बे बिसायख'थियाव फिथाइ महरै भारत हादराव फिन खेबसेबाव थामथि खेबनि थाखाय एनडिए सरकार दानो थांगासिनो दं। जुदि एनडिएनि गासैबो एलायन्स पार्टिफोरा जयै थालायोब्ला बे 543 लकसभा मासिनि एनडिए महरै गासै 290नि मासियाव देरहानो हादों, नाथाय बिजेपि महरै हारसिङै 240 मासियावल'सो देरहानो हायो आरो बेराफारसे हादोरनि बेरेखा हानजाफोरनि जथाय हानजा इन्डिया एलायन्सआ 234 मासियाव देरहानो हादों। बिनिनो इन्डियान नेशनेल कंग्रेसआ गं 99 मासियाव देरहासार जानो हादों। नोजोर होनो गोनां बेसोदि बिजेपि महरै थांनाय 2019नि लकसभा बिसायख'थियाव गासै 303 मासियाव देरहानानै गाव हारसिंनो सरकार दानो हादोंमोन, नाथाय देग्लायनि बे बिसायख'थियाव बै मासिया खमायनानै 240 मासियावल' देरहानो हादों आरो नाथाय एनडिए महरैसो 290नि मासिखौ मोननो हादों। गुबुन फारसे कंग्रेस हानजाया थांनाय 2019नि बिसायख'थियाव गं 52 मासिल' मोननो हादोंमोन, नाथाय बै मासिया गं 47 बांनानै देग्लाय गं 99 मासि मोननो हायो कंग्रेस हानजाया। लोगोसे कंग्रेसखौ लाफानानै हादरनि गुबुन गुबुन बेरेखा हानजाफोरा जथाय दानाय इन्डिया एलायन्सआ गासै 234 मासियाव देरहासार जानो हायो आरो मैयानि फोसावनाय लकसभा बिसायख'थिनि फिथाइयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाराणासि बियाबनिफ्राय देरहानो हायो आरो नखर मन्त्रि अमित शाहया गान्धीनगर गुजरातनिफ्राय देरहानो हादों। गुबुन फारसे मैयानि फोसावनाय लकसभा बिसायख'थिनि फिथाइयाव मिरुनि वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि मन्त्रि मुस्रिमा स्मृति ईरानीआ 89,908 भटआव जेननो गोनां जानायनि अनगायै बलिउडनि फावखुंग्रि कंगना रानावतआ हिमाचल प्रदेशनि 2 नं मान्डि बियाबाव बिजेपि दोलोनिफ्रायनो देरहासार जानो हायो। भारतनि गं 543 बियाबनिनो आसामनि गं 14 बियाबनि फिथाइ महरै मैया बिजेपिया गं 9, कंग्रेसआ गं 3, एजिपिआ गं 1 आरो इउपिपिएल महरै गं 1 मासिखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि भारत हादरनि गासै गं 543 मासिनि गंसेल' मासिया भारताव गासै बर' माहारिखौ रिप्रेजेन्ट खालामो। बै बियाबानो जाबाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाब। दा बै लकसभा बियाबखौ थांनाय 10 बोसोर सासे बर' नङै एसटि नङै सुबुं नब कुमार सरनियाया बर'फोरनि आखाइनिफ्राय सिख'नानै लांदोंमोन आरो जाउनाव बर'नि गांनाय उखैनायखौ बर' हारिनि नांगौ नाङै बर' हारिनि महरै दिल्लीयाव फोरमायहैनो हायाखैमोन। जाउनाव बर'नि गोबां खामानिफोरा बर' हारिया फावसायनानै थानो गोनां जादोंमोन। नाथाय देग्लाय 2024 इं मायथाइयाव फिन 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ बर'फोरा बर'नि आखायावनो लाबोफिननो हाफिनबाय। बेफोरबादि बर'निनो आखायाव लाबोफिननो हानाया बर'निनो देरहानाय बुंजागोन बादिखौ नुहुरो। लोगोफोर, आं बेवहाय रावबो पलिटिकेल हानजानि जानानै बे बाथ्राखौ बुङाखै। आं सासे बर' सुबुं महरै बर'आ देरहानायनि थाखाय बे खोथाखौ बुंनाय जादों। जेखियानो जादोला 1 नं क'क्राझार बियाबनिफ्राय देरहालांनाय इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जाहाथे दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि जेंना जेंगोना बिटिआर गोरोबथायाव फैफानो हानाय मिरुनि स्किमफोरखौ जाहाथे बुंहैनो हायो, बिख'नानै लाबोनो हागोनखौ जों बर' महरै अराय नेनानै थाबाय। फ्रेन्ड्स, दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।